लोगोफोर दानिया जाहैबाय आदा अफ्रिनि अनजालि बिसि बाजै थुम्फेया माखासे बुस्थु देखायदों नोंथांमोना नायबानो जाबाय बैसागुनि स्पेसियेल आरो बे बबे जायगायाव कन्टेक्टआव नायखा लोगोफोर दानिया जाहैबाय बैसागुनि साद्रि नै गोजा कालारनि बैसागुनि जाय जायनो नांगौ थाब थाब लांफै नै बङाइगाव जिजिरि इन्टारप्राइज नैबे बेसर बिबार कालाराव गोजा आगर बेयो मैथा कालार ना मा होनो ना खयरि कालार बेबो मोजांथार नै बैसागुनि जाय जायनो नांगौ समायना रमायना बङाइगाव जिजिरि इन्टारप्राइजआव मोनगोन बे मोनसे कालार बेटाब कालार ना मा होनो बेटाब कालार रानी पिंक कलर टप कलर ऑरेंज कलर बिराद मोजां बे दख'नाया गाननो कालार गेरेन्टि जे कालार खारा बियो ओमफ्राय नै बियो मा कालार होनोथाय बेखौ नै बसुमतारी कालेक्शन नै बसुमतारी दख'ना गोमोखौथ' आरो बुंनो नांखाला बैसागु कालार गोमोआ बैसागुनो जायनो नांगौ थाब थाब लांफै बेनो सोलिसावदों ओमफ्राय लिमिटेड स्टक नांगौबा थाब थाब फैनानै सिनि क्वालिटिया बिराद मोजां कालार खारा कालार गेरेन्टि दे मेहंदी कालार नै आपेल कालार ना मा होननांगौ जाखो बिराद मोजां नुदों नै बेखौबो नै दख'ना गोदान बैसागुनि बिराद मोजां मोजां बसुमतारी कालेक्शन बङाइगाव जिजिरि इन्टारप्राइजआव मोनगोन नै बिराद मोजां मोजां नै मोनसे कालार गोमो सोरनो नांगौ थाब थाब लांफैदो नै गोमो कालार दा सोलिसावगासिनो बैसागुनि नै फैबाय मा कालार नै नीला कालार एसे नीलाखौथ' मोजां ओंखारदों नै बेबो नीलायाबो गोदानजोब गासैबो लेटेस्ट सफैनाय नै बेखौ आवजार कालार ना मा होनो रानि कालार बिराद समायदों नै बेखौबो मोजांथार मा नांगौबा बैसागुनि गोदान कालेक्शन बसुमतारी दख'ना नै बियो गांसे
समायना समायना कालार नायदो जाय जायनो नांगौ थाब लांफै बे बहुद थांगासिनो दङ लिमिटेड स्टक माबार लांफै ऑरेंज कालार भिडिअफ्राव बारा मोजां नुवा जानो हागौ खिन्थु मोगथाङाव ओरैबायदि समायना कालारफोरा नायदो नै बे मोनसे कालार दंबावो